Hello friends, welcome to my YouTube channel BIKGK Studyआव लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे लाभ स्टोरी लानानै फैदों। स्टोरीनि मुङा जाबाय लाभ एट फार्स्ट साइट। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। अब्ला थौदो भिडिअखौ जागायनोसै। बे लाभ स्टोरीया जोंनि बडलेण्डआव थानाय मोनसे गामिया जेसेबां समायनामोन एसेबांनो बै गामिनि मानसिफोराबो मोजां। बै गामिनि मानसिफोरा गाव गावनि मुवा बेसाद लाबोनो थाखाय गामिनिफ्राय एसे गोजानावनो थानाय बाजाराव थाङो। सानसेखालि बै गामिनिनो सासे लाइमोन सेंग्रा जायनि मुङा सोमखोर, बिबो सानफ्रोमबो बै बाजारावनो थाङोमोन। दायो नोंथांमोना सोंनो हागौ, आजिखालि बियो एसेबां देलायनानै मानो बाजाराव थाङो? अब्ला लोगोफोर, खोथाया बिदिमोन। सानसेखालि जेब्ला बियो बाजारनिफ्राय गावनि न'थिंजाय फैबाय दंमोन, अब्ला बियो सासे समायना सिख्लाखौ हरखाबै नुयो। सोमखोरा बै सिख्लानिफ्राय गावनि मेगननि नोजोरखौ बोखारनोनो हायाखैमोन। जेब्ला बियो दसे समहालागै सिख्ला सानैथिंजाय नायबाय दंमोन, अब्ला बै समावनो सिख्लासानि नोजोराबो बिनिथिंजाय जायो। बिनि उनाव आरो मा बावमोन, सानैबो सासेया सासेखौ नायबाय थायो। दा बेबायदि दसे सम नायबाय थानायावनो बियो सिख्लासाखौ गोसो सिङावनो मोजां मोननो हमो। बिनि उनाव सोमखोरा बै सानखालिनिफ्राय सानफ्रोमबो बाजाराव गावखौनो जोबोर मोजाङै देलायनानै थांबाय थानो हमो। बै हिनजावसाया गावनि बिमाजों सानफ्रोमबो बाजाराव फैफायोमोन। आखायाव जलंगा लानाय हिसाबै बिसोरबो बाजाराव बाजार खालामनोनो फैखादों होनना सोमखोरा मिथिदोंमोन। सोमखोरा माथ्र बै हिनजावसाखौल' नायहरबाय दंमोन। दसे समनि उनाव हिनजावसाया बाजार खालामखांनानै थाङो। बेबायदिनो हिनजावसाया सानफ्रोमबो बाजाराव फैयोमोन आरो हिनजावसाया फैनायनि आगोल सोमखोरा बाजाराव फैग्रोना थायोमोन आरो जेब्लासिम हिनजावसाया बाजाराव थायोमोन, बियो बिखौल' नायहरबाय थायोमोन। हिनजावसाया थांखांनायनि उनावसो बिबो बाजारनिफ्राय थाङोमोन। बियो सानफ्रोमबो बिजों रायज्लायनो नाजायोमोन, नाथाय जेब्लानो बियो बिजों रायज्लायनो थाङोमोन, बियो बिनिफ्राय जानखार जायोमोन, नङाब्ला सोरबा नङा सोरबा बिसोरनि गेजेराव हाबखनफैयोमोन। बै दसे समनि गेजेराव बियो माथ्र गावनि गोसोनि खोथाखौ बिनि सिगाङाव फोरमायनो नाजायोमोन। बिनि उनाव सानसेखालि बिनि भाग्यआबो बेजों लोगोसे होफायो आरो सानसे हिनजावसाया हारसिंनो बाजाराव फैयो। बिनि उनाव आरो मा बावमोन, हौवासाया बै हिनजावसानि सेराव थाङो आरो सानैबो जयै बुंनो हमो, आं नोंनो मोनसे खोथा बुंनो दं। बेसेबां समायनामोन बै समा। बिनि उनाव हौवासाया एसे गिखाङो। बियो सानदोंमोन बबा बियो आंखौ गाज्रि मोनना गैयाथ', मानोना आं बिखौ सानफ्रोमबो नायबाय थायो होननानै, ना गुबुन खोथासो दं। बियो गिनानै हिनजावसानिथिंजाय नायो आरो लासैनो बुङो, बुं मा जाखो? हिनजावसाया फिन बुङो, नों बुं, नों मा बुंनो नागिरदों? हौवासाया गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो गिबाय दंमोन। दसे समनि उनाव हरखाबै सानैबो गाव गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनायसै। हिनजावसायाबो बेखौ मोजां मोनोमोन। हिनजावसायाबो सानफ्रोमबो बेनिखायनो बाजाराव फैयोमोन, जेन बियो हौवासाखौ नुनो मोनो। जेब्ला बिसोरो गिबि खेब लोगो मोनलायदोंमोन, बै समनिफ्रायनो बिसोर सानैनि गेजेराव गोसो थोलायनाया जाखादोंमोन। नाथाय सानैबो बे खोथाखौ फोरमायलायनो खाबु मोनाखैमोन। बिनि उनाव आरो मा बावमोन, बिसोरो सानैबो बिदिनो सानफ्रोमबो लोगो हमलायनो हमो। साननैसोनि उनाव सानैबो गाव गावनि नखरनि मानसिजों बिनि सोमोन्दै रायज्लायनो हमो आरो बिनि उनाव सानैबो जुलि जालायो। बिनि उनाव सानैबो अरायनि थाखाय लोगोसे जानायसै आरो रंजा खुसि आलो गोजोनै जिउ खुंनो हमो। बिनिफ्राय बेखौ मिथिना मोनो, गोसो थोलायनायाव बोसोर एबा मांखो नाङा। गोसो थोलायनाया मोनसे खुसि, बियो गोसोनि साननाय, बियो मोनसे फोथायनाय, जाय दसे समनि गेजेरावनो आरो मोनसे नोजोरावनो सोरबा सोरजोंबाब्लाबो जानो हागौ। गोजोन्थों।